खुलुमबाय गिबियावनो आंनि इउट्यूब चेनेल गोजोन बडलेण्डआव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोना आंनि गोजोन बडलेण्ड इउट्यूब चेनेलनि भिडिअफोरखौ नायलांबाय था आरो साबस्क्राइब खालाम अन्नानै, मानोना नोंथांमोना साबस्क्राइब खालामोबा आङो थुलुंगानाय मोनगोन। दा गिबि रादाबाव दङ 6 जनगोष्ठीनो जनजातिकरण होनायाव ट्राइबेल संघआ गोख्रों हेंथा होदों। बिथांमोना बुंदों जों बेखौ माब्लाबाबो गनाया। आरो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा प्रेस मिटआव बुंदों जे 6 जनगोष्ठीनो जनजातिकरण होनायनि थाखाय जुदि थाखानाय एसटिफोरहा खहा जानांगौब्ला जों बे जनजातिकरणखौ माब्लाबाबो सापर्ट होआ। जों बेनि थाखाय गोख्रों हेंथा होलांबाय थागोन होननानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुंदों। बेनिफ्राय गाजा सिजफायारनि खामानिया दा आरम्भ जाहांबाय। दा इजराइल आरो हामासनि गेजेराव बे सान्थि मोनसे परिबेसा फैहांगासिनो दं आरो बे परिबेसा फैयोबा गाजानि थाखाय बिराद मोजां। गाजा ओनसोलाव थाग्रा सुबुंफोरा जोबोद खस्थ' मोननांगासिनो दङ। बे सान्थि परिबेसा जुदि फैमारोब्ला बियो गाजा ओनसोलनि आरो सारा बिश्वनि थाखाय जोबोद मोजां। बेनिफ्राय झारखंडआव सानै रौनियाफोरा जखम जानायजों लोगोसे सासे रौनियानि जिउ खहा आरो बे शहीद जानाय सिआरपि बेटेलियन हेड कनस्टेबलआ आसामनि नगाव जिल्लानि खामपुरनि कुबुरियाटी गामिनि सिआरपिएफनि 60 नं बेटेलियननि हेड कनस्टेबल महेन्द्र लस्कर बिथाङा शहीद जाबाय। बेनिफ्राय कार्बि आंलंनि हावराघाट एकलव्य मडेल रेसिडेन्सि स्कुलाव जानायाव बिसक्रिया जानानै स्टुडेन्टफोरा असुस्थ जादों। छात्र छात्रीफोरा बिथांमोनखौ दा चिकित्सा होगासिनो दङ। बेनिफ्राय टेट पास जायाबा साख्रि गोमागोन टिचारफोरा, बेखौ सुप्रिम कर्टआ रायदान होदों। दा गोबां रायजोफोरा सानफिनबावनो सुप्रिम कर्टखौ खावलायदों आरो सुप्रिम कर्टआ जायफ्रा रिटायार्ड जानो 5 बोसोरल'सै बिथांमोनखौ रेहाय होदों। दा आसाम सरकाराबो जेबो थांखि लाथ'वाखै। आसामनि टिचारफोराबो जायफोरा टेट पास जायाखै बिथांमोनहा बेखौ लानानै दा साननो गोनां जादों। बेनिफ्राय एआइनि आग्रासनाव भारतजों लोगोसे 6 राष्ट्रआव 7% साख्रिया गोमासिगोन। एआइनि जे दा जुग, एआइआ जे दा टेकनिकेलि जेरैबायदि डेभेलप जागासिनो दं, बिसोरो गोबां सुबुंफोरनि साख्रिखौ माने खहा खालामगासिनो दं। माने गोबाङा साख्रि गोमानांनो गोनां जागासिनो दं आरो जे मा जाबावगोन। बेनिफ्राय दिनै आसाम सरकारा हेल्थ डिपार्टमेन्टआव 3698 पस्टफोरनि रिजाल्टखौ होगोन। ट्राइबेल बेल्ट गठन खालामनायनि सिगां थाखानायफोरनोसो हा पाट्टा होनो हागोन होननानै ट्राइबेल संघआ बुंदों हाग्रामा महिलारि बिथांखौ। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।